Để लोगोफोर जों लामा फोसाबनाय नायदों देलाय जों खाथियाव लामा फोसाबदों लाय दे लामा फोसाबदों नै बैहाय ओरैबायदि गोरा ओरैनो हाया गोजौ दङ साइदुङा नै गोजौ दङनो साइदुंखौ गोजौ दङ होननानै बुंबाय फैदो थाबायलाङै ओरैथो लामाया गुसेबल'मोन ओमफ्राय दा बानायदेरदों आरो जै गारि गिदिर खारबायथाय थाबायनोनो लामा मोनामोन आरो थाबायग्राफ्रा खस्थ' जायोमोन ओमफ्राय दा बानायबाय नै दा एसे गुवार जानायसै आरो गामिफोरनासो गुवारसिन जाबावगोन ओरैना एथ' गुसिब गुसिब खालामथारदों वाल दंजोबसै नै ओरैहाय ओइजोंबो वाल ओरैबो वाल एसेल' फुवारदेरदों नै सुमफ्राम बिफाङा नै सुमफ्राम बिफाङा नै लेबु बिफाङाबो ने ग्रिसि आबे फिथाइ थायनांगौ ना फिथाइ थायनांगौ आं मोनास'वाना ओरै गोजौ नै बेलाय गाहायाव दं नै मोनसे नै हायानो गोजान ओरैना नै हायानो ओरैबायदि गोराखा ख्रां ख्रां राजोमो नै दैया बिसिबांबा गोथौबासो मोनो जाहैदों मोनबा जानांगौ ना होसोदो जों बेयाव थायो नै बे फार्स्ट फ्ल'राव नै थांग्रा जाबाय लिबो दङ ओमफ्राय गाखोग्राया ओरै नै दे हरदो गारि गिदिर फैबाथाय ट्राफिक जायोनो थिगसो ना